बुंनानै फुंनायखौ हमथानो हाला। औ, जानोसै थास' बिबारजों अमा बेदर। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो। ओमफ्राय आङो दा बाजै मोनाव दंफैयो आरो न'आव थाबाय थानो बानानै आं फैदों। खेबसे ए माबा नै मा जाबाय? नै जोंना बाबुआ हाय होन, लांथियासो, गस्ला गाना मु गाना। हेलौ होन, हेलौ होन, हेलौ। नामखौ खिन्थाब्रा, खिन्था। My dear chocolate Basumatary. What is your name? खिन्थादो, मोजां खोन्थाब्रा। चकलेट बसुमतारी। खिन्थाया। मा खालामदों बाजै? थाफादोंहाय मा नै दासो मोनानोसै। न' खाथियावनो दङ। ओमफ्राय न' खाथियावनो दंखायो नालाय, बेखौलाय मा दहाय सान्दुङावलाय खानो दरखार ने? मोनालांखाबाय। आं खाला, थस सुनानै होग्रा जाबाय आरो। खाथि खालानि मानसिया थांगोन दे, मोनायाव थास खानानै जानो। नै ओरैजायबो दङ, मोजां मोजां दं। बस्थायाव नांगोनहाय। इसु फिसाबाय। खोनाथार नङा। होनसिगोन मानसिफोरा। जाम्बालाय। जानो लुगैनायखाय खाबाय, बेखौनो बायलायबाय, बायबालाय मेरला। मेरलाथ' आरो बायनाया जाबाय जायोहाय। नै न'आ हरैजाय, ओमफ्राय नै बाहायनो खाथिथारसो। ओमफ्राय नों मा लांसो हरै ओइथिंबो दङ हनै। नैलाय इ थसखौबो सुलाय नोंसोर। नैखौ लाथ'लै, नोंसिनि फनखौ थाम्फै बागोनलै। नों मा बिदि फैलाबायखो? नै इसिबां मोनबाय, नै इसिबां मोनबाय मोनायाव थास बिबार खानाया बांद्रायलायबावबायसो बे होमबा। साहा फुदुंगासिनो नै जोंहा। ओमफ्राय नै बेहाय दै साहा मोनलोंबाय, साहा लोंसै स्लाइसजों। नै लोगोफ्रा बेहा लहाबिर, आंहाबो लोंसै। आं लोंनायखौ एसे गोसा मोजां नङाहाय लायनो। आयु आयु नै। बेलुन मेथाइयाबो नोंनायनि नोंनि बेलुन मोनामगासिनो आं दिनै, माबा रबार बेलुन। मोनाबाय मा? लोंबाय लोगोफोर गाइखेरनि साहा। नामाव गाइखेर, ओमफ्राय जेबो गैया, थावा। दालाय थावाखै? नों गोथाव मोनाखै? आं गोथाव मोनदों। जेबो गोथाव मोना। मालाय दैल' जालायखो? 799 देग्लाय। गोथावथार लोगोफोर। आङो न'आव खैथाखा? हागोन ना हाया? आं दहायनिखौसो बायगोन दा। हा? जा। मा होनदों? दहायनिखौसो बायगोन दा। जागोनसो। मा? आङो न'आव थाबाय थानो बानानै फैदों आरो लोगोफोर। बेयाव हर थानांगोन दा। मोनाबाय आरो दा टाइमा माबासो जाबाय, खयथासो जाखोथाय? दहायनि सातथा। खौसो बायगोन। 19। 19 जाबाय, 7:19। आनि सनिया। येस। दहायनि जिसिबिखौसो बायगोन आं। दा जों लोंबाय थानोसै। बाय बाय। गगा मोननायाबो दाबो हामा, रावानो माथोआनो एसे माबायाखै, दाबो सोलायनानै दङ, स्रा जायाखै दाबो। बेयो सनिया। दा। बुंग्रायखौ नायदों। नै। नै बियो दा। मा बेलाय? बियो सनिया आरो एना गुंग्राय गलायदों। लेथ्रा। ओमफ्राय आं ओरैनो जाफैनो नागिरदों आरो बिसिनाव मावा दाङा। इसोरा इसिंखौ बानायबाय, ओमफ्राय इसिं गोदानाव दाबो हाबहैया। गोजौआवसो फैबावो। नै एवगासिनो, एसे एरनांगौ। दा सारायासो बेलथायला भिडिअ बानायनाय साराया बेलथायबाथाय सेस। नै बेदरा दंबायो जोंना। ओहो, बिदि संलायबावगोन आरो संलायबावगोन। ओहो। इसिंखौ नोंथांमोना माइथ' बेले बेजे दासान्दि। बिसिना इसिङा बैथिं गोदान लुबाय, खारलांथ'वाखै, दाबो थांथ'वाखै। हनै बैहाय बानायदों। ए नावलाय हाय दस्थ' होनदो। होद, फेनाव लिरलायो नामा? बिदि गोमो खालारा नांजोबगोन। बाबुआ उन्दुगासिनो नै। ओरै फिसा फिसासो रायलायनांगौ, गोरा रायलायनो हाया एकदमबारे, दानो सिरि मोनगोन बियो। उन्दुथ'थोंसै। ओमफ्राय नै सासे मा बेलाय? बे ट्राकआ सोर बायनाय? आं बायनाय, आं लाबोनायमोन दा बे। ओहो, दाबो दं, बायाखै। आं गारिखौसो लांफैबाय, गावनो बायजोब। दिबांसाना फिसासिनसोलै बिनिख्रुइ। बेखौनो मेगन सादों नोङो। माने दिबांसे आंनिखौ लांफैबाय, दायो गावना गैया नालाय, ओमफ्राय गावहा दसेनो सिफायो। दसेनो सिफायो। नोंहा सिफायनाङा दे। एबार मा नांगौ होनदोंमोनलाय नोंनो? जेसिबि। जेसिबि। दे दे, एबार होसिगोन आङो। आरो सनिया। फुंनानै फुंनानै फुंनायखौ हमथानो हाला औ। हलसेल लाया। येस। दाम खम लायो। माखौ नांगौ? हा। माखौ नांगौ? खागोदाव जाबाय। खाखुरदाव जाग्रा। ओमफ्राय दहायथ' जेसिबिसो होनदोंमोन। जेसिबिखौ नांला। जेसिबिखौ नांला। ट्राकआ मोजांसिन जायोना, बेखायनो। ओमफ्राय? नांला जेबो ट्राकनि। अके। बार्थडेयावबो होफैनांला। बार्थडेयाव फैनांला। ओमफ्राय मायावथो? आं बेखौनो लाबाय थानोसै। ओमफ्राय मालाथो? एबार खेनसे फैबानो, एबार खेनसे फैबानो लाबोनांसिगौ। आं माला फैगोन? आं माला फैगोन? लाबो दे, थगायदोंसो खोमा नों, थगायदों। फैगोन। मिनिदों नों, थगायखादों। मिनियाखै, थगायाखै। आं फैनाय समाव फैसा गैथाराबाबो बै देवफुरानि फिसा फिसाखौ लाबोगोन दा आं, लाबोथारसै एबाराव। जानोसै थास' बिबारजों अमा बेदर, ओमफ्राय अमाजों आलु। ओमफ्राय नै जागासिनो ओरैजाय, जाग्रोबाय, हाबो जानोसै।